हेलो लोगोफोर नै जों फैलायबाय शूटिं खालामनो नै दिनै जों बेलेग जायगायाव फैदों जोंनि जायगायाव नङा दिनैना बेलेग जायगायावसो बे जायगानि मुङा गोजोनपुरि ओमफ्राय ब्रिजआनो बिराद मोजां इन्ट्र'आसो आगोल जानांगौ दा ओइ हिर' हिर'इन फिर नामि दिनैनिया गिटार दंलाय दिनै ना दे ओंखारदो ना गारि फिदिंनो दे फिदिंदो नै ब्रिजआ बरिया ओमफ्राय नै लोगोफोर बिथिं आलि खोथेगासिनो दैया खुरखायैनि थाखाय लोगोफोर नै जों दा थांफिनसिगोन याव जोब्बाय शूटिंआ ओमफ्राय जोङो दा बेलेगाव थांसिगोनलाय जों थिंजायनो थांसिगोनलाय एबार दै फाग्लाया ओंखारबाय गारिया जोबोद गरम मोनफैबाय जोंहा नै नेक्स्ट लकेशनाव जोंनि जायगायाव ओइ ओंखारबोदो हिर' मायाव गाखोखो गोलैलांगोन बोरैबा गोलैलांबा बोरै भिडिअ खालामनांगौ दे इल माबैसो ओंखारबोदो एबार नैबाव फैलायबाय नैबे लकेशनाव नैबाव हाय लोगोफोर जोब्बाय जोंना शूटिंआ जों दा थांनोसै थांगासिनो नै खावसे लेवार बागोनलाय बा गिदिर नुथारदोंमोन आङो अट'मेटिक लेवार लोगो मोनो